guys 이 खामानि मावलायलै उफाय गैया खामानि मावाबानो मोनजाया खाथियाव मालायानोसै हायलाय बेखौ हायलाय मोनब्रै जाबाय दै मोनबा बे हाखराव बुना बै गुदुङा माबा नुजादोंना बै रड नुजादोंना बुना मोनद' बेखौथ' जोङो मा होनोमोनथाय ब्रा दाबोरानो खोमालै बेयो दाबोरानो दां मोनद' दाबोर जाबाय दाबोरबोथ' नंबावा गामलासो होनगोन नामा गामलासो जागोन खोमालै गामला खोमा मोनस्नि जाबाय मोनदाइन गु जिल' होनसैलै जियानो जागोन जाबाय मोनजि जाबाय दानिया अन्थाइ लायदों अन्थाइ नंला अन्थाइ नांलालै नोंहाथ' माथो अन्थाइ नांला गाहामानो जाबाय फैदो सिमेन्ट नामा बियो सिमेन्ट मा होयोलै बेयाव अन्थाइ होयो बाला होयो दालमिया सिमेन्ट होयो दै होयो न' नायनो फैदों नामा नोंबो न'खौ एसे नायनो फैदों सोरबा सोरबा फां फुं मावो नालाय बेखौनो नायनो फैदोंमोन आं थांसै दा ओइहायबो नायबावनांगौ मा खालामनो जेराव मेराव नायबाय थानांगौ आंहा सिखा लादों नामा होमबा सिखामोनलै सथ' मथ' दे होमबालाय मानो देखाखो बाबु बेखौ गोलावद्राय नालाय ओंखायनो देखादों हासिगोन ना होमबा दिनै दिनैथ' हाहैगोन हानाया सानबेसे जाखो खामानि मावनाया सानबेसे जाखो बाबु मावनाया साननै जाबाय साननै माने बिसिम दावखोलांदों आरो gila na lah gila न' गंसे लुयोबा सानबेसे नांगौ माने जेनेबा ओरै 24 ओरै जाहैबाय 13 24 बा सानबेसे नांगोन माने 22-23 दिनसो नांगौ गासै जुरिजेननायनिफ्राय थिं दोजासिमहाय
22 दिन लायो कमप्लिट न' लुनायाव आरो कमप्लिट आरो गासै दाथ' खामानिया होमबा सोलिगासिनो दं सोलिगासिनो मैयानिफ्राय जुरिदों नै बेखौनो लुदों नैलाय न'आ ओरैबो जाबाय ओरैबो जाजोब्बाय नै सानैजों अ नै जाजोब्बाय गासिबो जाजोब्बाय बारा नांगौ एसे आंना बे रागोन ना जाजोब्बाय जारगोलाय नोङो जाबायानो गोबां जारगोन जाजोब्बाय Bala ke. Aku. Nama deh, dah pun sama postas. Nang lah beri biskut ini sama. Kali menbeli laban kan deh. Nah, laban. सिमेन्ट नामा बियो? थिखा हागोन? Bisnisnya?